जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो दं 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 मोनफ्लांबाय थायो सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो दं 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 मोनफ्लांबाय थायो आलायनाय आयनाखौ नायब्ला नोंखौ जेननोसै आंनि फाग्ला मेगना इन्जुराव आलायनाय केलेन्डाराव नायखोब्ला नोंखौ जेननोसै आंनि जावलिया नोजोरा शनिबार रबिबार 1 तारिख 2 तारिख फागुन मासआ सैत्र मास आसार मासआ सावन मास जेबो नुला जावले जावले जाखांफैयो नोंनिल' गावदां महरा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो सना दं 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 मोनफ्लांबाय थायो बोरैबा आंखौ नेवसिला दाबादियाव नों बोरैबा ब्रेकआप खालामब्ला थांमा सुरै सुरै मिसकल हरै हरै गाबबाय थागोन सना आं गुंग्राय लेखा गलायनाय बिमा बिफाय फैयोब्ला ओंखाम जानो थिनोब्ला गोरखो गोरखो गाबनानै मेगनाव मोदै लानानै खोन्थागोन आं जोंनि घटना सिमाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा मोगथाङाव आनलिमिट नोंखौल' मानोबा आगदा आखि जेरैबो गोजौ गाहाय जेरावबो आनलिमिट नोंखौल' दं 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 मोनफ्लांबाय थायो दं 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 दं